हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि गेजेरजों आसाम सरकारा सोलोंथायारि आरो गुबुन गोनां फसंथानफोर होनो गोनांफोरनि सायाव। स' सेथि फसंथान हिसाबै दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बड'लेण्ड इनस्टिट्युट रुरेल डेभेलपमेन्ट। नैथि फसंथान हिसाबै दङ सिंग्लिमारि, हरिसिङा, बासबारि आरो गोबरथनायाव पलिटेकनिक एन्ड भकेसनेल इनस्टिट्युट। थामथि फसंथान हिसाबै दङ रौतायाव अर्गेनिक इउनिभारसिटि गायसननाय। ब्रैथि फसंथान हिसाबै दङ कुमारिकातायाव भेटेरारि कलेज थामहिनबा हस्पिटेल गायसननाय। आरो बाथि फसंथान हिसाबै दङ इनस्टिट्युट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स गायसननाय। आरो द'थि फसंथान हिसाबै दङ क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ सरकारि खालामनाय। आरो स्निथि फसंथान हिसाबै दङ बिरसा मुन्डा कालचारेल कमप्लेक्स गायसननाय। आरो दाइनथि फसंथान हिसाबै दङ स्वामी विवेकानन्द इयुथ सेन्टार गायसननाय। गुथि फसंथान हिसाबै दङ डक्टर भुपेन हाजरिका मेम'रियेल माल्टिपार्पास कालचारेल अडिट'रियाम हल लुफुंनाय। आरो जिथि फसंथान हिसाबै दङ चिराङाव गरखा भवन लुनाय। आरो जिसेथि फसंथान हिसाबै दङ भेरगावआव ट्राइबेल आर्ट गेलारि काम मिउजियामजों लोगोसे बड' आर्ट एन्ड कालचारेलनि थाखाय खेराइसालि लुफुंनाय। आरो जिनैथि फसंथान हिसाबै दङ कुमारिकातायाव बाथौ हारिमुफारि गायसननाय। स' बेखिनियानो। थेंक्स।